Hai guys, नोंसोरखौ आं YouTube चेनेलाव बरायहरनाय जाबाय। दुप्लिकेट जेराव ना हमनो थांनो नागिरदों। ओइयाव थाबायगासिनो। नै सानैया गुरनो नागिरदों। इफा लासै थाबायो, गुरै गुरै थाबायथ', लेवार बाजागोनबो। जा मोनदों दाना मनिसा केरेला गोगोम मोनखादों। जेखाइखौ दा सिफाय दे जारौमोन। दा सिफायखा। मालाय गुरखांनानै फैलायलायबाय हनै। जों थबानजायोमोन बेयो थांसै। आयै माइया जों गायनाया जाहांबायथ'। ना गुरग्राफ्रा मेरला मेरलाथार। मालाय गुरखांना फैखांनानै दासो नायलाय बिसिना। नायनाय हरो एसे मोसौ दोस्लायखांनानै गावजों गाव थुखेलायबाय था सिख्ला मानसिफ्रा। गैया आंना ओरैनोसो जेखाइ जात्रा खालायबावदों ना गुरग्राफ्रा। नै माखासे गुरखांबाय। मोनजोब्बाय जायगायानो ना गुरग्लिजोब माबायानो। ना गुरग्राफ्रा नुवाखै जेखाइ सुनाय स्टाइला। जेखाइ सिफायजोबगोन बायदि मोनबाय आं बोरो न' जात्रा खालायनायावनो बिदि जायो सोरबा। बै गोथौआव गुरैब्रा इसोरजों। बेदलाव बाजागोन नोंसोरो बेदलाव। है बिजों मोनो नामा सोरबा ओइ गेजेराव गुरैब्रा। मालाय गुरखांनायाव मोनो नामा? आयौ मोनजेनबाय सेजेनबाय। नोंथ' बिदि गुरो होनो नाखौ मिथिबायना। सोलोंना लाखा जाय गुरनो रोङा इयो। बोलो हाननांसो। लाजिबायसो रोंखादारा बियो। बैजों बुरै होनदों बैजों बुरै एसे खेन्थाम मानि लान्दा। ओइलाय मनिसा केरेलायालाय बिदि गुरो बोरो। बै गेजेरावसो मोनोनदां आङो।
मालाय गुरखांनानैसो फैखायो आयं आले बोरैथो ए बोथिसे गुरनानै लाङाबासो जागोन दा माथो देग्लाय हाग्रायानो गैया Enale kile ai kan gapa ko gai ba masih gedir gakodong gedirtar nama aduh nagi ayo turi mas cara gini juga सोलोंनांगोन नायनायानो एसे बुरजा जाखो खबाइ गिदिरसो खालि माइरिबो माला जाखांनांगौ बेखौलाय आंबो जोफाना होनि दे गुरुखौ माथो फैयानो नायालाय ना गुरफेरै मानसिफोर गुरफैनाय Bener naik buku nah ya nih punya kayak oh iya yang masa harusnya gumun bailang hagra ya nih dia mato bir lo bazang nusuro minci baina oh ya ba ayo bidik gurar nanaku ayo kiki mas paise kerela Hangma thalele belang nisni na hurai kuno nani gurna. Ayong, muya ni gurnai, dakli ni gurnai, mak halai nang ujaku. Bere nani. Mana? Nih. Mana nih pala baci jo, pingsi jo. Ayo cukup. Yang katara, honen hak katara. Habur lupi kayak langsung. Wih manci bergurih ya, gurih kan ya gurih nama. Agar aku sendiri cuna itu nama aku berah. Kamu saya gende dah. Cur lah kaki. Bukan awal je. No, gue pihak ke. Kau mana gua pak? Nah, ini
आयु नै माबाना गाबफ्लांबाय आङो ओरै हरलाय आयु गलामफिनबायसो बै मोनसेयाव गुरजायाखै आयं बैयाव नङा गुरजायाखै नामा होनदां बै थांखाबिलियाव माजों जाहैगोन खिलिखौ बाथोन जागोन बाथोनसेयाव दोनखायो अननायखा एसेथ' मैथाजों जानो होनबानो जानो होननानै बुंबा जायो मैथानो नाखौनो मोनगोन ना मोना मैथानि सिमा ओमफ्राय दाखोरखौ आंनाव गारहरदो आरो जानांगौबा दा मोनाजासे गोथां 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 माइबारि फैद' गुरखांनानै फैबाय बोरो होननायखौ नायहोदोब्रा एसे बोरो ओखिमोन सनाफोर नायनि खबाइ गोजा मोनदों बोरो जारा थाथ'ना नाखौ नायनो दिब्रा दंमोन आं गाबजोरानो जाबा गैया आयु ना देखायलायलाया जोंनि गामिया सारि सारि माइबारि बरियाखा गोथां जाजोबखाबाय समायना आयु नुबाय नोङो ना गुरग्रा सिख्लाफोरा फन हरनायनिसो दा न'आव थांनानै नोंथांमोननो खिन्थासिगोन नाया बेसे बुरजा मोनदों थुद' थाबाय दं र' आं दा जेखाइखौ दुगैना फैगोन दे नै मैला गोजा न'आव सुनोसै आबुङा थिनाव बियो आंनिफ्राय दाबाथाय जागोनसो दाउला जाम्बि जानांगौ दाउला खासिलायबावसिगोन मोसौ फैबायलै दैया लाबोदोल' ओमफ्राय गिलास लाजोबो बे दैयाव लखबसे दैया लाबोदो नायदो ओंखाम संग्रानि अबस्थाया दाउआ माबायदि खालायजोबखो नायफैदो माखौ लानो होनदों गिलास दे नाखौ नायनोसै होलाय थां आं नायलाय आइजो आथिं गाज्रिजों नुवाखै आं लानानै फैदो ना सारैना आराम लायबावसो खिलिना गोरलैलायबाव एसे सौसिन नै दाख्लैना दोननियाव दोन नायनोसै बोरो मैयानि बिदिनो समान संदोंमोन दहाय दैयाव लखबलाय बैखौ सान्द्रियाव नायनो मासे बुरजा लखबदो दोलो सोर जानो फैदो नै आयौ खुसियाबो खेबलायदे फट' खेबलायदे भिडिअखौ दोनथ' ओमफ्राय आंनाव गैखा नायदो इसु गोथै बोरो दै सोलायहैयो बाय दिनैना भिडिअआ एसेनोसै